Halo guys, welcome back to Zone Bangla YouTube channel. Manu Joni Main मोनसे MP3 आपडेट फैदों जोंनि सिगाङाव ब्रिगु कैशपनि बिथाङा रिमाल दैमारिखौ एडिशनेल भकेल सोनो होदोंलाय बिथाङा सोबाय हरबाय आरो बे संखौ आं अलरेडि प्रिभियासआव दामनाबो देखायबाय बियो आसामिस MP3 आव एडिशनेल भकेल सोनाय जादों बे सिगाङाव प्रिभियास संखौ आं दामबाय बियो रिमाल दैमारिनि माबायाव बेखौ नागिरबाबो मोननाय नङा ब्रिगु कैशपनि मानु जनि मेन बे सङावसो बे एडिशनेल भकेलखौ सोनाय जादों नोंथांमोना खोनासंनोब्ला मानु जनि मेन MP3 खौ नोंथांमोना आं लिंकखौ होनो हानि नोंथांमोना लिंकआव थांदो आरो मा खालामदो चेक खालामनानै नायदो आरो सापर्ट खालामलायदो ओमफ्राय आंनि चेनेलावबो जायफ्रा गोदान नोंथांमोनखौ आं हांख्रायदों आंनि चेनेलावबो स्टे टिउन खालामनोब्ला साबस्क्राइब खालामना होदोब्रा साबस्क्राइब गैथारा बारिथारा हाराव रावखायनो फैयादलै आंनाव खर' सादों आं गुसुंहै बानायबाय भिडिअ आंबो गोजोननाय मोनदों बेनिखाय आंबो भिडिअखौ खालामबाय आरो जायफ्रा नायबाय रोजा रोजा साबायखर दे थेंक इउ